हेलौ लोगोफोर नै अखा हालायबायलै नोगोदनो बिराद गाज्रि जाबाय दिनफ्रा नै दैफ्राबो मा जाबावगोन जाखो साथा हमनानैसो थाबायगासिनो दं आं जारलानो फैबाय महा जारला होनो महा जारला दिना मा खामायबावनांगौ जाखो थाखा फैसा गैला लायथारसै खामायनाया बहा थांनांगौ बहा थांनो थिर दे मोसा दे जारला जाबाय अखानि थाखायनो दै साजोबो नै दैस्लङा बहा थांनो नोंसोरलाय अबेहाय थांनो अबेहाय थांनो दिनफ्रानो जाला मारै जाबावगोन बेरायनोबो मोनला जेरैबो मोनला बिदिनो लामा लामा थाबायनानै भिडिअ खालायाबा जाला मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट्स हर लोगोफोर नै गावसोरबो भिडिअ खालायनो थिनदों बेखायनो खेबहरदां